मानोथ' बेखौ लोगो हाबा बर' मोनाखिसै हिन्जावैनो नामा बिसोर बिसि फिसाय आरोना नोंनिफ्राय नोंना फरायनाया बेसेबां वा बिमपुरा गामियाव जाहा रानियानो सबसे देरसिन फरायनाय आरोना दे बाय बाय बिथांमोनखौ बाय बिदाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्ट लोगोसे इसोरनि अननायाव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टनि साखाथियाव थानाय लखिमपुर डिस्ट्रिक्ट बे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि नैबे मा होनो बेखौ बगिनदि होननाय टाउननि एसे साहाजों फैनाय मोनसे थोंजों लामा फैनाय आरो सानजाथिं थोंजों लामा फैनाया बेजों दंफैयो आरो बे मोनसे जायगायाव दंफैयो आरोना ओमफ्राय बेवहाय नैबे आंनि उनथिं नुनाय जिथुनाखि दै बे दैयानो जाहैबाय माने सबनश्री दैमा आरोना ओमफ्राय बेनि थिग नैबे मोनसे खोलाथिं मोनसे ओरै आरो मोनसे दंबावो दै नैजों फैनाय हाबबोनाय बेनो जाहैबाय बगिनदि दैमा ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि उनथिं थानाया सबनश्री दैमा आरो बिराद गुवार बे जाहैबाय बिराद गुवार माबाया डिसटेन्सआ ओमफ्राय बिराद गोथौबो खोमा गासिबो कमप्लिट माबायानो गोजा ओमफ्राय आं बेयाव फैनायनि मेन कारनानो जाबाय नोंथांमोन माने बेयाव सानैसो माने न'खरनैसो बर'फोर दं आरोना बर'फ्रा माने एथ' खाथि खालाथ' बेयाव बर'फोर गैया नालाय थ' बेयाव थानाय बर'फ्रा माबायदि रायजो जायो ओमफ्राय माबायदि जानानै दङ बेसेबां माबायदि माने इक'नमिकेलि ओमफ्राय कमार्सियेलि माबायदि डेभेलप ओमफ्राय गथ'फोरखौ माबायदि फोरोङो ओमफ्राय गावसोर माबायदि थायो बिसोरनि हारिमु ओमफ्राय कालसारेल माबाफ्रा माबायदि बेफोरखौ आं नोंथांमोननो गासिबो देखायनो होननानै बेयाव फैनाय जादों आरोना थ' नोंथांमोनाबो नाय माबायदि नङा होमब्ला जोंनि बर'फ्रा माबायदि खना खनला थायो ओमफ्राय खना खनला थानायजों लोगोसे गाव गावनि हारिमुखौ माबायदि लाखिदों बा गावनि रावफोरखौ माबायदि लाखिदों बेफोरखौ नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों आरो नोंथांमोना नायब्लानो जाबाय आं एसे देखायलांसै नङा होमबा न'आ नैबे एसे नैबिथिंनि न'आ आं फैग्रोनानै एसे हाबब्रबनानै नैबे सबनश्रीनि माबायाव गुदियाव फैबाय आरोना ओमफ्राय नैबेनो फुरा सबनश्रीनि लुक्सआ नैबेनो आरोना थ' लोगोफोर आं माने फैनानै नैबे सबनश्री दैमानि थिग सेरावनो मोनफैबाय आरोना नैबेयाव न'खरसे दंमोन बर'आबो बेवहायबो माने आं हाबबोआसै मोजां सिनायस्लाबासै ओमफ्राय आं बारग'बोनानैसो नुबाय आरोना थ' आं थांफिनगोन बेयाव न'खरबो एसे बर'फोर दङ ओमफ्राय माबायदि कन्डिसनाव थायो आं एसे खोन्थागोन आरोना ओमफ्राय फैनानै एसे बारनानै नैबाव माखासे बर'फोर जमा जिरायनानै थानाय नुनायखाय आं बेयाव हाबबाय आरोना बेवहाय बिथांमोना जमा जिरायलायनानै दं दाथ' एसे मावनाय दांनायनि दिन ओमफ्राय बिथांमोनाव सोंदोंमोन आं मा मावो होननानै थ' बिथांमोना खेथि बाथि गैया होनदों आरोना बिदिनो हाजिरा मुजिरा मावो थ' कन्डिसनखौ आं गावसिनावनो सोंना नायनोसै नङा होमबा गावसोर माबायदि दं माबायदि रायजो जादों नङा होमबा खोनासंनानै लादो मा गामि होनो एसे खोन्थायाबा औ दिनपुरा भीमपुरा माथावरिसो थ' भीमपुरा माथावरिनि रायजोफोरा नोंसोरो ओमफ्राय नोंसोरो बिनिनोखा ना बहानिबामोन जायगाया नोंसिना जोनोमा बेवहायनो बोराय बुरियालाय आदसा माने नोंथांमोनहा माने बर' मेन गामियावनो बेफोरबायदि बोराय मानसिखौ नुनाया जोबोद खमसो नुगोन खिन्थु नैबेयावहाय सानैसो माने न'खरैसो नय घरल' बर' गामियावनो बिथांमोननि गामियावनो बेबायदि एकदम बोराय फुराना मानसि नुगोन आरोना माने बिसोरनि बैसोखौ नायोब्ला जों मिथियो माने बे गामिया गोबां बोसोर जाबाय फुराना होननानै मिथियो आरोना नङा होमब्ला थ' ओमफ्राय मा गामि होनोमोनलाय एसे खोन्थाना होदो माथावरि बे जायगाया बबे डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय नैबे बगिनदि सेराव जायो आरोना ओमफ्राय नोंसोर बेयाव रायजो जाबोनाय बेसे गोबाव जाखो ओरैनो जाबाय जोङो नायखमाव आंनो दा जाबाय 36 जाबाय आं 36 ओमफ्राय बोराय बुरिया नों 36 ना जोनोमा बेयाव नायामोन ना खमब्लाबो 40-50 जागोन नामा आदसा ओमफ्राय दा नोंसोर मा मावो ओरैनो जेनेबा हाजिरा मावनानै जायो हाजिराखौ सोरनियाव मावो ओरैनो सेन्टारफोराव ओंखारलाङो टाउन बे बगिनदि टाउनाव आरोना जा मोनो मावो ना ओमफ्राय बै बोराय बैसोफ्रालाय ओमफ्राय बिसोर हिनजाव मानसिफ्रालाय मा मावो नोंसोरो सोनारो न'आव बेंनाय आदसा न'आव बेंनांगौ गथ' गथाय सामलायनांगौ बेनोसै माइ हाजिरा गायग्रायानो सिमा गानलायनायसो दख'ना सिबाय खोमा माइ हाजिरा गानै ओमफ्राय गथ' गथायफ्रा फरायनायफ्रा माबायदि फरायनायानो दे जोंनिया इयाव सब हारसा बर' गैया हारसा मिडियामाव फरायनाय गोजा बेसे गिदिर फरायनाय दं ओरैनो साबसे मेट्रिक पास जालागै दं मेट्रिक पास जालाय ओमफ्राय दा मेट्रिक पास जानाया मा मावगासिनो दं दायो बिसोरो कलेज थाङो बबे कलेज थाङो जोंनो माबानि केबिएस होनो बगिनदि आरोना नैबे राजाम नालाय बिसोरबो थाङो मा थाखो मोनखो नोङो थाखोनै हारसायावनो आरोना ओरैनो नोंसिनि संखिया साबेसे जागोन जेनेबा नोंसिनि माबाया जनसंखिया माने मानसिफ्रा नय घराव साबेसेसो दङ 37 ना 36 दंमोनलै गासै बांबोबायसो दे गथ'फोरखौ हमनानै दा ओमफ्राय बैसागु फालिगोन ना फालिया नोंसोरो फालियो थांनाय बाराव फालिनो हरदोंना
ओमफ्राय जारौमोनालाय मा नाम मोनसे खोन्थाना हो दे खुलुमबाय आंनि मुङा मनिका नार्जारि नोंनालाय खुलुमबाय आंनि मुङा थलेना जुतिका बर' नोंसा बाबा आइमोननि नामालाय मा नाम नोंसानि न'आ बहाय बबे जेराव जानवारि ओमफ्राय नोंनालाय खुलुमबाय आंना मा थलेना मैना बर' मा थाखोआव फरायो सिक्सआव फरायो आं जा नैबे आयंसो नांगोन ना आदैसो नांगोनथाय जोंहा आफामोनाबोथ' एसे बोरायबाय नालाय जिखुनु आं एसे बोराय नुदों आयं होनोसै दे आयंआ बेयाव फैनाया खै बोसोरसो जाखो बहुत बोसोर जाबाय आं ओरैनो खै जौखाय बोसोरसो जाखो गोसोआव दंना गैया yang menambah guru-guru jalan lambai. Jangan Sati. Ada seorang pun yang menang sih, seorang pun ya kan? Itu bukan kami nih, Mbak. Kami jangan di mesin jadi nade. Kami begitu. Ompray, नोंसोरनाव माने नैबे दैयाथ' जेनेखि बहुत खाथि नङा होमब्ला बे दैया लोमो नामा नोंसोरनि बे गामियाव लोमस्लाबा आरोना ओमफ्राय नाफोर मोनो नामा दैयाव मोनो दैलां मोनो आरो मेसेङाव बांसिन मोनो लाङि थ' मिथिनो गोनांखौ नोंथांमोना फ्राय मिथिबाय नङा होमब्ला ओमफ्राय नैबाव एसे सासे बिहामजो नुदों आङो बेखौथ' जायगानि नङा बायदि मोनदों नोंनि न'आ बबेयामोन सिगां ना बेयावनो खामोन नैबे थिमा नायग्राया ये जानी फिसाजो गिदिर सुग्रोमबारियावनो हाबा जादों सुग्रोमबारियाव हाबा जादों आच्छा माला हाबा जानाय माला हाबा जानाय बोसोरसे जाबाय इयो बोसोरसे जाबाय दा न'आव फैदों गोरलै मोननायखाय न'आव दंफैयो सानबेसे जाफैगोन बेयाव न'आव थाफैनाया मास मोनसेयानो जाबाय दे न'आलाय बबे नोंसिनालाय जाना दैमा खाथि जाना सरखारनि न' नैबे सरखारनि न' नुनाया ओं बेनो जा सोरबा मानसि दङ नामा इयाव दा फिसाजो दंबावो सासे आंनानि दरखांनाय नुदों आं फैनो सुगा माने बेबायदि आरोना बेबो नोलोबारियावनो हाबा जादों माबायाव दुनागुरियाव आच्छा जोंनि जायगायाव हाबा जाहैदों आरोना नैबे फिसाजो गेदेरमोन बियो जोंहा साबेसे साब्रै जा फिसाजो गोजा थ' बेबायदि आरोना थ' मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायबावगोन आरोना बेवहाय माने बिथांमोना रायजो जानाया बिसोरनि जिथुनाखि लाइफ स्टाइल बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नालाय बेयाव बिसोरनाव खेथि बाथि गैया हाजिरा मावनासो जायो बेजों लोगोसे बिथांमोना नैबे सबनसि जिथुनाखि एकदम खाथियाव थानाय दैमा बेवहाय माने ना बे लाब जेजों ओरै बोखाङोना आं दानि फार्स्टआव देखायदोंमोन बेवहाय माने बिसोर बिदि गानानै माने बोखांनानै ना फानलाबायनानै जायो आरोना थ' बिथांमोना माबायदि लाब जेजों माबायदि ना माबायो बोखाङो बेखौबो नोंथांमोना एसे फोरमायनो हागोन आरोना नोंथांमोना एसे देखायगोन नोंथांमोनाबो नाय बिथांमोना माने ओरैनो एकदम प्रफेसनेल बायदि जाबाय माने बिथांमोना बेलेग खेथि मावा नालाय ओमफ्राय बेखौनो मावना जायो नालाय थ' बिथांमोननि लाइफ स्टाइलाव बेबो मोनसे बाहागो नालाय थ' बेखौ एसे नाय आरोना नोंथांमोना ओमफ्राय नैबे खेथिनिबाव माबा नुदों दै खोथिया फोनानै दं ओमफ्राय बे खोथियाथ' खेथि मावा होनदों सोरनि बियो जेनेबा निरबिसना बिसोरो द्लाम हा दं नामा बिसोरनाव इसोरनाबो दंमोन दाना आदिरि मावदो माइ जायोना इयाव ओरैजा दङ इबो खेथियासोमोन सोरनिसो नोंसोरबो ना माबानो रोंगौ ना गथ'फ्राबो माने एक्सपार्ट जाजोब्बाय नै नै रङाबो ना हमै एकदम सान्दुंआव सोमथाबजोब्बाय मानसिफ्रा सिख्लाफ्रा जेनां बासिजागोन सेंग्राफोरजों एसे सायाव था नोंसोरो न' सिंनिफ्राय ओंखारनाङा बारा माने ओरैबायदि गिदिरला नैबे दैया नायब्लानो जाबाय नै असिम नैसिमसो फैयोना हाग्रासिम बावथ' बिराद गोथौ जायोना बे नावालाय सोरनि नैबे नावा नोंसिना नाव गैया बे लाबजेया नोंसिनि जायसिनि माने गथ'फ्रा बेवहाय माने आखा फाखासै आरोना माने ना बेबायदि बोनो माने मा होनोमोनलाय बेफोरखौ ना जाथा गानानै बेबायदि बोयो जाथाजों ओमफ्राय बेयाव नावबो दं माने गोबां दंफां फैयो खोमा आरोना बिराद गुवार दै समस्यानि गेजेराव आं माने फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बेनिखायनो माने आसरित जादों आरोना जायगाया जोबोद गुवार नालाय नायनो हागोन नोंथांमोना नैबेबायदि सर्टआव नायोब्ला नोंथांमोना नैबेखौ एखेबारे ब्रह्मपुत्रनि बायदि सर्ट नुगोन आरोना माने माजुलियाव थानाय बायदि मोनगोन आरोना ब्रह्मपुत्र माने सेराव थानाय बायदि खिन्थु बे नङा सबनसिनियानो आरोना नैबेयाव बिसोर माने बायदिसिना बन बोखांनो थाखाय ना हमनो थाखाय
नैबे नावखौ रेडि बानायना दोनगोन नोंसोरबो एक्सपार्टथार नावरा नाव सलायनो रोंना रोङा नोंसोरलाय लोंगो बवा नोंसोर हालालै नोंसोर सोलोंनो फैनांसिगोनलै माब्लाबा र' नाव सालायनो थ' बेनो बिथांमोना माने बेवहायनो बेबायदि ना बोननानै माने लाब जे बोखांनानै ना मोनो आरोना आं एसे गुदियाव देखायनोसै बिसोरनि बोखांनायफोरखौ एक्सुवेलि बिसोरो माने बैसांफोरजों ज' दं नालाय बैसांफोरा नै बिसोरो गावसोरो माने नैबाव गावसिनि माबाखौ लाबोआखै आंबो गुदियाव एसे खनसे बोखांनानै नायनायनि खोन्थानो र' नाया बेसेबां फैयो खनसेयाव वा हसाके पाइছে दै কি মাছ এইটো बालाबोथिया माने उन्दै गथ'फ्रानो बेयाव माने एक्सपार्टथारसै आरोना ओरैबायदि माने आइडिया दंसै बिसिनाव ओमफ्राय नैबेयाव सासे बोदों किमान पालायसां फुल लिखि बा नोंसिनालाय पाइছে ना पवा नाय डांगो डांगो ना फाय नेखि हाया नोंसिनिया सोरनि बे हाया जेनेबा जोंना इयाव माबाफोरनि मेरिफोरनि बायना लादों नामा बायना लादों खै बिगासो दं न'खरसेयाव ओरैनो नै आधा बिगा दं दा थानाय सरखारनि नोंनि फैगौनि लामानि आरोना लामा डिपार्टमेन्टनि ओमफ्राय सिगां बैयाव थानाया नोंनिमोन इयाव थानाया निजामोन लुनायनि मास मोनसे उनावनो साफा ओमफ्राय साबेसे फरियाला साबेसे न'आव आंनिया गथ'फोर साब्रै हाबा जाजोब्बाय ना सासे दङ मा खालामो फरायनो मै दा फरायाखै उनावसो दंमोन दाखालि बावैसो गय गैया जे बाबु फान जाजोबगासिनो हाजिरा मावै मावै सासेया दङ दा नोंसिना कन्डिसनानो बेनो जाहैबाय ना खेथि बाथि गैया हाजिरा मावनायजोंनो नोंनो न'खरसे सोलिनो ना बायनासो जानो ना मा जायो खेथि गैया नालाय बैसोर बर'ना बैसोर गथ' मावना फैनायफ्रा ओइ सासेया बर' ओमफ्राय बेंगलिजों हाबा जादों बेंगलि बै लास्टानियासो बर' ओइबो बर'मोन नालाय ओमफ्राय बेंगलिजों हाबा जादों बिसोरजोंबो रायज्लायग्रां र' बिसोरजोंबो रायज्लायनांगोन र' माने खाथि खाला बेंगलि दंना नोंसिना ओरै खोलानिया सब बेंगलि गिदिर ना ओमफ्राय बैसांफ्रा बेसेसो दं इयाव बेसेबां नै जास्ट ओइ खोलाथिंजाय ओमफ्राय बै बगिनदि दै सेरनियालाय मा जाथि बिसोरो बांगालबो दं बैसांबो दं नोंसोरो बर'फोरजों हाबा जादे देरबा बेंगलि बायदिसिनाफोरजों दा हाबा जाना दै आं हले खोनखाबाय नोंसोरखौ देनां खनसे फैबावनो आरो बिदिनो नायफैबावनो नोंसोरखौ थाखो बेसे जाखोनो जोङो सिक्सआव गासिबो नोंना बेसे नोंना थाखो थाम नोंनाबो सिक्सआव नोंनालाय थाखो नै टुआव हारसा मिडियाम आरो ना बर' गोजाना ना हारसाबो बेंगलि ओमफ्राय बर'आलाय नोङो ओरै फै नानि फै बर' आदसा नों बर' ना नै नैबे जा नानिया हाबा जाबाय बे बेसे गोबाव जाखो नों हाबा जानाया मास मोनसे ओइ गथ'आलाय सोरनिथो बाजैनि बेसेयाव हाबा जाखो नोंलाय खै थाखो बेसेयाव हाबा जाखो बेसे मोननायमोन क्लासा टेनसिन फरायबाय बबाव फरायनायमोन बगिनदियाव आरोना मानोथो माबाजों हाबा जाखो नालाय बेंगलि ना मा होनदों मानोथो बेंगलिजों हाबा बर' मोनाखिसै दे जेबो नङा सौग्रावबाय आरोना दे ओमफ्राय दा फरायाखिसै ना दे न'आलाय बबेयाव दं नोंसोरनालाय बैजोआव सिगाङाव आरोना दे ओमफ्राय दा मा मावो हौवायालाय मा मावो नालाय आंना न'आव कालार खालामो आरो मिस्ट्रि माबा खालामो आरोना थिग আছে जेबो नङा खामायो आरोना बेबायदि ओमफ्राय नै जोंहा एक्ट्रिसफ्रा फै बेबायदि जोंनि गोबां खना खनला माने बेबायदि बर'फोर दंखुमायो ओमफ्राय गावनि माने गोबां जाथिखौ गारनानै गुबुनफोरजों हाबा जानायजों गोबां ओरै थांजायो ना बेजों बिजोंनो गोबां माने दं आरोना बेबायदि ओमफ्राय बे हौवासा गथ'फ्राबोथ' गुबुन जाथि लायोलै लादों आरोना ओमफ्राय बर'आवनो थादों आरोना बैसांबो लानाय दं थ' मोजां खोथाया बेनो आरोना ओमफ्राय हिन्जावसा गथ'फ्राथ' गुबुनफोरजों हाबा जाबाय जानायजों लोगोसे बेथ' गुबुन जाथि जाखाबायानोसै ओमफ्राय नैबाव जे थानाय दा सेंग्रासाफोर दङ
बिसोर गुबुन जाथि लायो आरोना साखाथियाव थाबाय नालाय माने मिक्सार जाबाय आरोना ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय मेन गोजोनथाव खोथाया जाहैबाय बिसोर माने गुबुन जाथि लादोंब्लाबो हौवासा गथ'फ्रा गुबुन जाथियाव थाङाखै आरोना गावसिनि जाथियावनो दङ गावसिनि बर' जेनेबा बर'आवनो दङ आरोना बर'आवनो थायो ओमफ्राय बे जेनाखि हाबा जाहैनाय बेखौबो माने बर'आवनो दोनो आरोना थ' बेबायदियाव बिथांमोना गोबां बोसोर माने खम न'खरब्लाबो गोबां बोसोर रायजो जाबोदोंब्लाबो बिथांमोना खमायलाङाखै आरोना बेनि थाखाय आं माने बिथांमोनखौ एसे गोजोननायबो मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जायगाया बिराद मोजां दै नोंथांमोन माने दा गरम बोथोर नालाय एसे सान्दुंबो गोसा दोमैलाय मालाय जादों ओमफ्राय जायगाफोरा थिग जायाखै खिन्थु एसे मोजां बोथोराव बिराद मोजां जायगा आरो एकदम खालि नालाय बिराद मोजां आरो जायगाया बेनो हेलौ टाक्लु ओमफ्राय बिथांमोननि गामिया आं दानि हाबलांनाया बेनोमोन आरोना ओमफ्राय माखासे न'खरफोराव हाबना देखायबावगोन आङो नोंथांमोननो न'खर फारफ्रोमनिफ्राय हाबना देखायगोन आं नैबे लामाया जाहैबाय फुरा बगेनदि थिनालियाव मोनहैगोन दै बे आं दहाय हाबबाय जानाय लामाखौ मोनहैगोन ओमफ्राय नैबे मोनसे थिनालि दङ नैबे बे थिनालियावनो माने बिसिनि मेन सेन्टार बेयावनो आरोना दखानबो मोनसे दङ बेयाव बैसांफोरजों मिक्सार माने लगायलायनानै थायो ओमफ्राय थ्रु ओरैजों थांनाय मोनसे लामा दंबावो नैबेजों हाबलांनाय मोनसे लामा दंबावो आरोना बेयो जोबथा होयो माने जाय बगेनदि दैमा मोनहैयो नालाय बेयावबो जोबथा होयो आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय माने बेवहाय नयघर न'खर होनना दं होनना बुंदों आरो नयघर न'खरखौ नोंसोरनो खोन्थाजोबगोन आङो माने माबायदि न'खर माबायदि रायजो जादों बिथांमोना माबायदि डेभेलप जादों नोंथांमोनाव नायजोबबासो मिथिगोन आरोना ओंखायनो आं फार्स्टनिफ्राय देखायनो होननानै नैबे गिबि न'खराव हाबफैजेनबाय नैबे बिसोरनि न'खरा बिसोरनि न'आ नोंस्रानि नामा नङा बा गावस्रानि न'खर दुगिलायथारलै दुगिजालायथारदों थ' बर' न'खर हिसाबै नैबे आरोना ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय बिथांमोना बाथौ सिबियारि नैबेखौ नायबानो सिनायो आरोना बर'नि गुबै सिनायथिया सेरनाङा थाबायलांबायसो थागोन फै ओंखारबो र' दहाय दर फांनाय मालिकआ आं एसे नुज्रांखादों दहाय ओंखारबो न' सिङाव लाजिनानै दं नोंसोर नायदो ओंखारबोलाय सरकारनि न' ना इयो बेसे गोबाव जाखो लुनाया अ नोंनि आदानि ना नोंनिया आदसा आंजों थाबायफागासिनो दं माने होमबाबो आंनि आदानि सानाखैमोन आरोना न'खौ थ' बिथांनिनो थ' बिथांनि न'आ बेबायदि कन्डिसन आरोना नैबे ओंखाम संग्रा जानांगौ एकदम जालांगाद जोहोलाव सासे दङ लाजिनानै ओंखारबोआखैमोन मा नामखौ एसे खोन्थाना होदो राजा दे हा नाम गोदानबो दंलायो गोजामबो दंलायो नाम गोदानखौबो गोजामखौबो खोन्थादोब्रा मोननैखौबो खोन्थादो अर्जुन हरिचन्द्र मोनसेयालाय दुनुआ गोजाम ना गोदान दुनुआ गोजाम ना गोदान गोजाम आदसा मानसिफ्रा गोजामखौ बांसिन गाबज्रियो ना गोदानखौ बांसिन मोजां गाज्रि मानसिफ्रा हाबा जाबाय नामा हाबा जाबाय नामा जायाखै जाबाय मा जागोन खेरा गानलायबायलै आखायावबो हासान दंलायो हिनजाव बायदिनो दे ओमफ्राय दा मा मावो नोङो दा मा मावो हाजिरा मावो ना बेबायदि जोहोलाव दं आरोना सासे ओमफ्राय नोंसोरनि बेचनि दंबावो नामा गामियाव नोंसोरनि बेचनि जेनेबा नोंसोर समान सोरबा दंबावो नामा गामियाव दा राजायाथ' साइसथारमोन साख्रिफोर लाबा मोनगौमोन बेसेसो फरायनाय ओरैनो ओइटसिमल' मानो गारखो जेनेबा बिफायाथ' बिराद गोसो होनानै फोरोंदोंमोन नोंखौ मानो फरायलासिनो नोङो हाजिरा मावग्रासो जाखो दा साख्रि मोनगौमोन खिन्थु बिराद साइसमोन राजाया एकदम दे माने सम आरो बोथोरा थिनाखिसै नङा होमबा दे थांसै दे राजा थाथ' बे दैखौ नोंसोर लोङो आयौ दैनिखौनो बे दैमानिखौनो आया थिबखलफोर गायबा मोना दै गवा रिंफोर गैया आदसा मोनसे आं गोदान मोनसे खोथा मिथिलायबाय आरोना बिथांमोना नैबे एकदम दै गुबुंलेखौनो नैबे सबनसि दैमानिफ्राय खावखांना लानानै फैनानै न'आव फिल्टार खालामना लोङो आरोना आरो एकदम माने बेफोर माने देहानि थाखाय मोजां नङा मानो होनबा बे दैमानि एकदम गुबुंले ओमफ्राय बे नोंसोरो दैया देरब्ला गुबुंले जाजोबा बबेनिखौ सरनानै लोङो नोंसोरो हा मायाव पाइपआव दै मोनो आं माने बे बुस्थुखौ बिसोरखौ बिदि लोङा सानदोंमोन आरोना दिनै नुबाय आङो दा मिथिबाय आरोना दहाय फार्स्ट टाइमाव मिथियामोन दैया एखेबारे नोंथांमोना नायनो हागोन गुबुंलेथार बे दैफोरखौ लोङो माने बिसोरो बिदिखौनो माने फिल्टार खालामना लोङो आरो खनसेल'सो सरो नोंसोरो
खिफिल' गोगो जायोना बेमार आजारफ्रा नुदो नायदो Anh mà bạn Đây này là- này. Có má bạn này đi này. देलाय देलाय माबायदि बे गोग्गाथ' गयो बारु नङा होमबा गोग्गो गगोन बियो Đây này. खिन्थु माबा नोङो एफा गुबुंले दैखौ सरनानै लोंनाया फिसा खोथा नङाना Apa bên này cũng có nó. Bên này sao xin mama tak pula beli này. दे नङा होमबा ओमफ्राय नैबेलाय न'आ सोरनि नैबेयो ना दखानिमोन नैबेबो न'खरसे मानो होनबा बिसोरो नैबेफोरबायदि जमा जमा जिरायना थायो बिसोरो माने दा इसोरा न'आव गैया दानि बेयावनो आं दानि देखायबोखाबाय माने देखायबा माने लोगो मोनबोबाय आरो न'आव गैयैखाय माने न'खौल' देखायबाय ओमफ्राय थिग नैबेयावबो बिदिनो जमा दं आं बिसोरखौ दहाय देखायखांखाबाय खनसे खारग'आ नोंखौ दिनै आङो माबा हरसिगोन भिडिअ दिल्ली मोनहैगोन नोङो माबादों नरेन्द्र मदिनि खाथियाव न'नि कन्डिसनखौ नाय नोंथांमोना माने सरकारनि न' मोनाखैना नोंस्राबो राजा मोनाखैना थ' बे आरोना ओमफ्राय नैबेनो माखासेया ओमफ्राय बिथांमोननि न'आ नैबे आरोना नोंनो नामा गारजेना गारजेना आंनि दा बाबाया गैथ'आ गैथ'आनो बाहेरायाव थांनो आरोना दा बिफा दं आरोना जेनेबा बे फिसाज्ला हाबा जाबाय नोंबो बिदि ओमफ्राय दङ नोंनाबो हिनजाव दं बेसे क्लासाव हाबा जाखांलाय आंना लेखा फरायनायाथ' गारनाय गोबावनो जाबाय गोबाव जाबाय बेसे गोबाव गारदों आं क्लास 8 गारदों बेसे गोबाव जाखो गारनाया हा बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय बोसोर बारा बहुदानो गोबाव जाबाय जोंना माने आं दानि देखायबोनाय राजायाबो बहुत साइज फंबायखौबो नायबाय आं बेखौबो बहुत साइज माने बिसोरखौ फरायनाय गारथावा आरोना आं नाय मानसिफोरखौ नायनानै ओमफ्राय दा नों मा मावो हाजिरा मावो गारि सालायो दा गारि सालायो दा खामानि गैया मा गारि सालायो ओरैनो सालायो जेसिबि सालायो अबाव सालायो अरुणाचलाव अरुणाचलाव आरोना बिस फैनाया बेसे गोबाव जाखो जोंनिया मास मोननैसो जाबाय मास मोननैसो जाबाय हिनजावैनो नामा बिसोर बिजि फिसाय आरोना ओमफ्राय नोंना फरायनाया बेसेबांमोन Ang 12 फरायदोंमोन अबेहाय सिमेन्ट सापरियाव सिमेन्ट सापरि ओमफ्राय न'आ बबेहायमोन नोंना आंना सिमेन्ट सापरियावनो सिमेन्ट सापरिनिखा मा गामिनि जामुगुरिनि जामुगुरिनि आरोना बिसोर माने नायोब्ला फंबायखौ फरायनाय गारदों होनना बुंथावा माने आं दहाय बुंखादों बिसोर माने फरायोब्ला बिसोरो साख्रि मोनगौमोन आरोना मानसिफोरनि साइजफोरखौ नायोब्ला नङा होमबा थ' नोंथांमोनहा माबा मोनाखै आरोना सरकारनि न' जेबो मोनाखै आरोना थ' बिसोरनि न'आ बेबायदि कन्डिसन थ' आं बेखिनियावनो मोनसे बुंबावगोन जोंनि बर'नि एसे गेदेर माने गेदेर गोलावफोरखौ बाउन्डारिजों खोथा गैया बबेबा सिमाजों खोथा गैया जोंनि बर'फ्रा जेरावखि थाया मानो बिथांमोननि कन्डिसनखौ नायनानै एफा एनै माने फैलायनानै बिथांमोनखौ एसे सहायफोर होफैलायनाया मोजां आरोना थ' आं देखायबावनोसै नङा होमब्ला ओरै न'खरनैसो दंबावो बर' न'खरफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय बेफोरखौ आं देखायखाबाय नोंथांमोननो नायब्लानो नोंसोरनो आं दहाय बायदिसिना सोंबाय थानाय माने जाहा मादैनि न'आ बेनो आरोना ओमफ्राय फिसालाया बेनो साबेसे फिसालाया आंहा फिसालाया सानैल' फिसा हिन्जाव सानै सासेया फिसालाया अथाय दा सासेया बायजोआव खामानि दं नैबे ओमफ्राय सासेया 3 नम्बर सासेया बायजोआव अरुणाचलाव खामानि अरुणाचलाव थायो आरोना ओमफ्राय हिनजावसाया हाबा जाबाय नामा हिन्जावसा हाबा जाबाय नै इयावनो जिरायना दं सानै इयो दहायनिया थ' बे लोगो मोनलाजोब्बाय माने सिनायलायाखैमोन आरोना दानि नुखांखाजोब्बाय आंनि भिडिअ'आवनो दंबावजोबो गासिबो नङा होमबा ओमफ्राय ओरै दङ नामा सोरनिबा बर'फोर दङ ओमफ्राय बगिनाव जि दै होनाया दैया नैबेनो ना बेनो ओइ बारनानैसो थ' ओरैनो देखायलांबावनोसै नङा होमबा खना खनला एंखावरि खालामजानानै नायजोबगोन जों ना दिनै दंफांनि गेटजों फैबाय नै एबारावलाय ओरैबायदि दंफां बिसोरा फाखा न'लै एसे न'निसो ना सरकारनि न'सोथाय न'नि ना सरकारनि न' सरकारनि मोनदों आरोना नोंनो मालिकआ आंनि नङा इयो नोंनि नङा आंनिया इखिनिसो बारनानैसो बेजों थांजायो ना बिदिनो दंजायो फैलाय होमबा Ay, na, yung kuya. ओरै सोनाबथिं दंबावो नामा एसे बर'फोर ओरै सोनाबथिं दंबावो नामा होनदां Oh, beli no beli mana? No beli mana lah? नैबे आरोना नांजाबनाय बेबो नोंसानि इ जानिया इबो आबलानोसो इ माने इखिनिल' ओमफ्राय हा हुफ्रा माबायदि इ हाया जोंनि गोजा गासिबो मोजां नोंसानि आब'खौ इयाव दोनदों आरोना दोनजोबो ओमफ्राय हौवायाबो थायो इयावनो ओमफ्राय न' सफ्रा न'आ बिदिखौनो माबा मोनगोन ना मोनाखै नोंसोर सरकारनिफ्राय बेखौथ' मोनबाय ओमफ्राय नोंहा मोनाखै आं मोनाखै सरकार मोनाखै ओमफ्राय बेबायदि सोरबाफोर एमएलए सेमएलए सोरबाफोर बिदि खुनु बेला फैफेरा नोंसिनाव नायफैफेराखै आरोना बेबायदि कन्डिसन माने जायगाया एसे टाउन खाथिब्लाबो ओमफ्राय मेन लामा खाथिब्लाबो बिसोरनि जायगाखौ नायस'नाखै आरोना रावबो माने बेबायदि सुबिदा होआखै न'आव साबेसे जायो ओरैनो याव जों सानैल'सो हौवा हिनजाव गथ' गथायफ्रा गथ' सासेल'सो ओमफ्राय फरायनायफ्रा बेसे
फरायाखै आंना दासो नोंना आंनाथ' फरायनाय गैयालै फरायनाय गैयामोन आरो ना आदसा थिग बे আছে खामानि मावनो जायो ओरैनो आं दा मोनसे खोथा सोंबावनोसै दे आदा दहायबाथाय सोंखांबाय आङो आदानाव थेवबो आं माने बावबाय ओरैनो सबसे देरसिन फरायनाय सोर दं इयाव दा फरायनाय सासे हिनजावसा दङ हिनजावसा दा बेसेसिम फरायनाय बेयो जा बिए मोनलायो बिए फरायबाय अबाव फरायो दायो बेबो माबा लखिमपुर लगायदों खोमा लखिमपुर टाउनाव टाउनाव मा सोरहानि इयो जानो फंबाय आंनि फिसाजो ओरै आरो ना न'आ न'आव दंमोन मानसिया न'आव दं आरो ना आं गसंखोथै दा फरायगासिनो दं आरो ना दा फरायगासिनो बिनि सिगां रावबो बिदि फरायाखैमोन आरो जोंहानाबो मेट्रिकल'सो पास जादोंमोन हाबा खारबाय दाखालि मोनोबारि अ इयो दानि देखायनो इनो आरो जाबाय ঠিক আছে जेबो नङा माबा नोंसिनिखौ हाबाखौथ' हमथानो हाया रावबो माबासो जेंग्राय गोलैयो खोमा सराखै थ' न'आथ' जायगा जायगायावनो आं देखायजोब्बाय फ्रायानो माने ओमफ्राय गासिबो मानसिखौनो लोगो मोनखाजोबो बे गामियाव फैदों गासिबो माने न'आव थाजोबनायजों लोगोसे साहायाव थाजोबो आरोना दा एसे सान्दुंबो दुंदोंमोन नालाय दानि ओमफ्राय अखा हाबा गावबा गाव फारसे खारगोन ओमफ्राय गासिखौबो लोगो मोननाय बायदियानो जाजोब्बाय आं गासिखौबो ओमफ्राय माखासे खोथा आं माने जिथुनिखि नोंथांमोननो फोरमायनो होनना सानदों बे खोथाफोरखौ आं फ्राय सोंनाय बायदिखौ मोनबाय थ' नोंथांमोना बे जायगाखौ माने जायगानि सोमोन्दै एसे माबायदि मोनखो भिडिअ नुनानै एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना ओमफ्राय सोरबाफोर जुदि नायनानै भिजिट खालामनो जुदि नायफैनो गोसो दंब्ला नायफैनो हागोन आं दानि खोन्थाखादों जायगाया मा जायगा फैयै जोंनि गगामुनिफ्राय जुदि फैयोब्ला फैनानै ओरैजाय फदमनिखौ बारबोनानै माबा जायगायाव आरोना बगेनदि टाउननि एसे साहाथिं टाउन बारनानै नङा दै टाउननि एसे साहानिफ्राय एसे सानजाथिं माने मोनसे लामा दं बिदिनो थ्रु फैनानै फुरा सबनसेयाव नांथाबफैबानो बे जायगायानो आरोना ओमफ्राय ओरैजाय लखिमपुरनिफ्राय फैयोब्लाबो बेनो फैनानै बे बगेनदि एसे फैनानै बेथिं डाइरेक्ट सानजा फैयोबानो नैबे जायगाखौ मोनफैगोन आरोना ओमफ्राय नैबे जायगाफोरनि सोमोन्दै एसे नोंथांमोना मिन्थिनो हागोन आरोना एसे भिजिट खालामनो हागोन बेखौनो नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय दिनै न'आ नैबे मोनसे लास्ट आं देखायबाय आरोना माने आं दहाय फार्स्ट फैजेननायनि न' बिगोमाया नैबेनो दा बुरिया ओमफ्राय ओरैजाय ओंखाम संग्रा ओमफ्राय थिखुला दै गयोना माथो आइरन गोजा दहाय न'खरसेयाथ' माने बिनिखौ लाबोनानै सरफैदों औ नुयो दासिमदोंलै बेखौ मानसिखौ बिगासे फानदोलै आंनो ओमफ्राय रायजोनि न' दंना नोंसिनाव रायजोनि न' दंना बिदि रायजोनि न'फोर दंना गैया होनदां रायजोनि न' जेबो गैयाना ओमफ्राय रायजोनि बिदि मिथिं सिथिंफोर जाबाय जाया जोंना बान्दायाव बाथौ नुनाया बेयो माने रायजोनि माबा बाथौसो रायजोनि हा होथ'दों खिन्थु बेखौनो होनदां जेनेबा रायजोनि न' बाथौआनो जा जिखुनु जेनेबा माबा मोनसे रायजोनि सावरायनो गोनां जायोब्लाथ' नोङो जमा जिरायनांगौ जायो नालाय बेयावनो जिरायो आरो आदसा थ' बेफोरबायदि न'नि कन्डिसना बेबायदि आरो ना नोंथांमोन बेलाय नैबे मा न'लै ओइ बुरै सेरेब सावग्रा ओमफ्राय फैयै नैबे न'आवबो हाबफैबाय आरो ना बिस्राबो माने देखायनाय आं माने गासैखौबो खनसे देखायलांनोसै बिस्राबो माने सरखारनि मोनदों ना निजानो न' मोनदों मोनसे ओमफ्राय फुख्रियासो नैयो फुख्रिया बेलेगनिसो थ' नैबे रानिखौ आं खनसे फैनाय खनसे देखायलांसै आरो ना माने नैबे बक्सिं मास्टार नैबे मा गामि होनदोंमोनलाय नोंसिना बिमपुरा गामियाव जायहा रानियानो सबसे देरसिन फरायनाय आरो ना मा मोनखो दा एसे खोन्थाना होदो BA 5 सेम ओमफ्राय कलेजआ बबेहाय लखिमपुर कमार्स कलेज ओमफ्राय दा फरायनायजों लोगोसे नों मा लाफादों ओरैनो जेनेबा कम्फु गेलेबाय दं आं कम्फु गेलेबाय दं मा मोनखो मा बेल मोनखो जेनेबा ब्लेक बेल मोनबाय थ' मोनसे जोबोद जोंनि बर' फिसा हिसाबै मोनसे जोबोद मोजां मोनसे खौरां आरोना माने सोरबाफोर सोलोंनो गोसोब्ला ब्लेक बेल मोनबाय दानिया ओमफ्राय सोलोंनो हागोन आरो नङा होमबा थ' फोरोंगोन नामा नोङो बिदि सोरबा सोलोंनो गोसोबा आदसा बेसे गोबाव जागोन नों बेखौ जेनेबा सोलोंनाया 5 बोसोर जाबाय थ' बिराद मोनसे मोजां खौरां माने बेबायदि दं होननानै सानफेराखैमोन आरोना आं जोबोद गोजोनबाय माने रानिखौ बेबायदि ब्लेक बेलबो मोनलायनाय सासे गथ' दं होननानै बिराद गोजोनबाय आरो नङा होमबा ओमफ्राय नोंसिनि आइमोनहा मा मावो जेनेबा बाबाया जिसिपि सालायो माया न'आवनो थायो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बिराद मोजां मोनसे खौराङा जाहैबाय नैबे न'खौ गावनो नोंनो लुदोंना
बेनो लुदों आरोना बे माने मास्टारनि मास- फैसाखौ मोनबाय होयो माने गथ'फोरखौ बे फोरोङो नालाय स्कुलाव माने सेल्फ डिफेन्स सिखायनायाव फोरोंनायाव माने न'खौ बानाय एसे एनै माने फैसा होयो नालाय नङा होमबा बेजोंनो बेनि दरमाहाजोंनो बे नानिया नैबे न'खौ लुदों जाहैबाय ओरैबायदि मोनसे माने उन्दै गथ'आनो बेबायदि बानायनो हादों जाहैबाय नङाबाय जोंनियाथ' माने माखासे मानसिफ्रा मा जायो फैसाखौ मोनब्लानो जोंनि हौवासा गथ'फ्रा मा जायो मोनब्लानो थुंथां गारलाबायो नङा होमबा गारलाबायनानै लोंनाय सोबनाय बेरायनायफ्राव माबा बाइक लंनानै गारलाबाय नङा होमबा थ' नानिया बेबायदि खालामाखै न'खौ डेभेलप खालामदों गावनि माने फरायनायजों लोगोसे गावनि माने माखासे केरियारखौबो माने बानायनायजों लोगोसे माखासे माने न'खौबो डेभेलप खालामलांदों आरोना थ' बेबायदि जोबोद मोनसे मोजां खौरांखौ आं माने मोजां मोनबाय आरोना न'आबो गिदिर खथासे खथानै खथाथाम माने खथाब्रैयानो जागोन खामसालिजों नङा होमबा बेबायदि न' गिदिर बानायदों आरोना थ' गोजोननाय थाबाय नानिसिम नङा होमबा थेंक इउ दे थाथ'दे दे नैबेनो बिथांमोननि माने बिमबरा होननाय गामिनि रायजोनि न'आ बर्थमान नैबेनो आरोना ओमफ्राय नै जोंहा बिथाङा माने हाखौ बिनिनो ओमफ्राय बे हगारना होथ'दों आरोना साननैसो माने बेयाव रायजोनि जिखुनु खामानिफोर जायोब्ला बेयावनो सोलिथ' होननानै बाथौखौबो बेयावनो गायसनना होदों ओमफ्राय न'बो बेयावनो लुनानै होथ'दों आरोना नङा होमबा थ' बेनो कन्डिसना बेबायदि नङा होमबा बे बनाल सेरनि बनाय आबोलानि माने हाया थेक नालाय माने सासे बेमारिखौ दङ आरोना आं बेखौबो माने गामियाव जि दं नालाय गासैखौबो माने जि दं देखायजोबगोन आङो नोंथांमोना नायब्ला जाबाय एकदम खना खनला दै जायगा माने बेकवार्ड माने बेकवार्ड जायगा नालाय माने लामा सुबिदाफ्रा ओरैबायदि गाज्रि ओमफ्राय हाबनो बिदिनो जायगाया बहुद गाज्रि आरोना कन्डिसनफ्रा माने गुवार एभेलेबेल जायगा गैया नैबावनो थाहैनो नै बे जाहैबाय जोंहा बिथांनि बिमादै आरोना ओमफ्राय ओरैनो मा जादों होनदों मादैया खोन्थादो बेमार जादों आरोना बेसे गोबाव जाखो बेमार जानाया बेमारालाय जाबायानो 6 मास जाबाय 6 मास ओरैनो मा बेमार जादों मिथियाखै माबा कमप्लिट लोमजायो गोजाङो नामा गोजाङो ओमफ्राय बिदिनो डाक्टारनाव नायनाय जादों ना जायाखै ओरैनो डाक्टारा मा होनदों जेनेबा डाक्टारा जेबोखौनो बेमारखौनो हमनो हायाखै आरोना बबेहाय नायदोंमोन लखिमपुराव नायदों नामा डाक्टारनाव बबेहाय नायनायमोन दां बिखुमरावबो लांबाय ओमफ्राय नैबे जोंनि बगिनदियावबो नायबाय नायनाया थेवबो माबा डाक्टारा मोजाङैखौनो हमनायखै मा बेमारिखौ हमनो हायाखै दा अजाफोरनावबो नायबाय गावलिया थ' बेमारा एसे गिदिर खोमा आरोना ओंखायनो माने फिसा फिसौ डाक्टार बारा हमना मोनाखै नङा होमबा ओमफ्राय आं बेखौ देखायनायनि मेन कारनानो जाहैबाय माने न'खरनि कन्डिसनखौ नाय नङा होमब्ला ओमफ्राय न'खरनि कन्डिसना बेबायदि नालाय गोबां सम माने बेबायदि बेमार जानानै थाबाय थानायखाय बेखौ नायनोबो हायाखै ओमफ्राय मोजां साखाथि फाखाथि नायदोंब्लाबो माने बेमारखौ बारा हमनो हायाखै आरोना बेबायदि कन्डिसन थ' लोगोफोर जोबनायाव माने आं बिथांनि जाहा मादैनि माबाखौ देखायनायनि मेन कारनानो जाहैबाय बेनो आरोना न'खरनि कन्डिसनखौबो नुखाबाय बयबो माबायदि कन्डिसन गामिनि कन्डिसनखौबो नुखाबाय नोंथांमोना माबायदि कन्डिसन थ' सोरबाफोर एसेसो अननानै सहाय हरनो हायोब्ला हरनो हागोन आरोना बिथांमोननो माने एसेसो कन्टेक्ट खालामबाफोरखौ आं नोंथांमोननो दा बिनानै होगोन कन्टेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट खालामनानै सोरबाफोर एसेसो माने एसे एनै माने जाय एसे हायो माने जायफोर माने गोसो गुदुं माने गावजों गाव बर'जों बर' जाय एसे माने अननानै हेफाजाब हरनो गोसो बिथांमोना जा मादैनि बेमारखौ नायनो थाखाय एसे हेफाजाब होनो हागोन आरोना थ' नोंथांमोना बिसोरजोंनो रायलाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै माबायदि साजेसन होयो साजेसन होब्लानो जाबाय आरोना थ' लोगोफोरा गामिखौ हाजासे देखायबाय नोंथांमोना माबायदि गामिखौ एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर ओमफ्राय जाय माने नायफैनो आं दहायनो बुंखादों माने जाय माने भिजिट खालामनानै नायफैनो गोसो नोंथांमोना नायफैनो हागोन आरोना ओमफ्राय आं थांनो सानबाय मानो होनबा टाइमाबो एसे गोबाव लाबाय नालाय गासिबो गामिनि न'खरफोरखौ आं हाबनानै नायजोबबाय नोंथांमोनबो देखायबाय जेसेबां हायो ओमफ्राय बेजों लोगोसे आंना टुर गाइडफ्राबो नै बिसोरनोमोन आरोना बिसोरखौबो बिथांमोनखौ आं बिदाय लानो होनना सानबाय दे बाय बिथांमोनखौ आं बिदाय लानोसै माने आंखौ बिसोर गामियाव दैबायग्राफ्रा बिसोरनोमोन आरोना ओमफ्राय गामिनि न'खरफ्रोमबो हाबनानै न'खर बिसोरबो आंखौ माने एसे गाइड होदोंमोन ओमफ्राय बेखिनिखौनो दोनथ'नो सानबाय गासैनि समाव जाय जानाय गासैनिबो थेंक इउ फर वाचिं